खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जेब्लानो आङो भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंनाथ' बिमा दुर्गानि फुजाया मोजां जोबनानै थांबायानो जानो हागौ नोंथांमोनाबो गोसो गोथार गोसो मोदोम जिउ होनानै बिमा दुर्गाखौ फुजिनानै बिमा दुर्गानाव आशीर्बाद लानानै बिमा दुर्गाखौ बिदाय हरबाय जानांगौ। ओमफ्रायथ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौआनो जेब्लानाखि बिमा दुर्गानि फुजाया जोबो अब्लानिफ्रायनो बिमा लक्ष्मीनि फुजायाबो बारा गोबाव दिन थाया होननानै। ओमफ्राय लोगोफोर देग्लायनि बिमा लक्ष्मीनि फुजाया माब्ला आरो मा समायनिफ्राय जानानै मा समायावहाय जोबहैगोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होसै। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर देग्लायनि बिमा लक्ष्मीनि फुजा जायखौ जोङो शरद पुर्णिमा एबा राज पुर्णिमा होननानै बुङो, बे शरद पुर्णिमा एबा राज पुर्णिमायाव गोग्लैनाय फुजाखौनो जोङो जोंनि बर'फोरा बिमा लक्ष्मीनि फुजा होननानै बुंनाय जायो। जायखौ जोङो बिमा लक्ष्मीनि अनगायै जोंनि हिन्दु धर्म एबा ब्रह्म धर्मनि मानसिफोरा माब्लाबाबो न'खर संसार दानायाव जाफुंसार एबा जौगासार जानो हाया होननानै जों बयबो मिथिखागौ लोगोफोर। ओमफ्राय देग्लायनि शरद पुर्णिमा एबा राज पुर्णिमा जायखौ जों लक्ष्मी फुजा होननानै बुङो, बे बिमा लक्ष्मी फुजाया माब्ला जागोन एबा मा टाइमावहाय जागोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै लोगोफोर। देग्लायनि बिमा लक्ष्मीनि फुजाया एबा शरद पुर्णिमा एबा राज पुर्णिमाया फैगौ 6 अक्ट'बर 2025 मायथाइनि सानजौफुनि 12:23 जागायजेननानै अखानायै फुंनि एबा फुंबिलिनि 9:06 जोबहैगोन लोगोफोर। नोंथांमोना जायफोर मिथियाखै मिथिना लाबानो जाहैबाय। ओमफ्रायथ' जायफोर जोंनि ब्रह्म धर्म एबा हिन्दु धर्मनि मानसिफोर एबा सुबुंफोर बिथांमोनाथ' मिथिखागौआनो बिमा लक्ष्मीनि फुजायावहाय मा नेम निथि बाहायनानै बिमा लक्ष्मीखौ फुजिनाय जायो बेखौथ' मिथिखागौआनो। ओमफ्राय लोगोफोर देग्लायनि बिमा लक्ष्मीनि फुजा एबा शरद पुर्णिमा जायखौ जों राज पुर्णिमा होननानै बुङो, बे फुजायावहाय बिमा लक्ष्मीया जोंनि बे बुहुमाव एबा प्रिथिबियाव मोनानि समावहाय बयनिबो न'खर गिदिंजोबो होननानै जोंनि हिन्दु धर्म एबा जोंनि हिन्दु धर्मनि शास्त्रआवहाय फोरमायनानै होदों लोगोफोर। बे समाव जोंनि ब्रह्म धर्म एबा हिन्दु धर्मनि मानसिफोरा बयबो बिमा लक्ष्मीखौ गावनि न'खराव एबा गावनि न'खरनि मन्दिर एबा बिमा लक्ष्मीखौ फुजिग्रा जायगायावहाय बिमा लक्ष्मीखौ आलारि बाथि एबा जेवारि बाथि होनानै बयबो फुजियो। बे फुजिनाय समाव बिमा लक्ष्मीया बे जोंनि प्रिथिबियावहायनो फैनानै बयनिबो न'खर फैनानै सोर फुजा होदों एबा सोरनि न'खरावहाय आलारि बाथिया जोंदों एबा सोरनि न'खराव आलारि बाथिया जोङाखै बेखौ नायदिंफैजोबो होननानै शास्त्र बिजाबाव फोरमायनानै होदों लोगोफोर। देग्लायनि बे बिमा लक्ष्मीनि फुजाया बिराद मोजां दिनावनो गोग्लैदों होननानै फोरमायनानै होदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाहैबाय। बेनोसै दिनैनि भिडिअनि आपडेटआहाय।